हेल' लोगोफोर, गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि विजय ब्लग चेनेलाव। आं भिडिअखौ जागायनायनि सिगांनो गासैबो थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर बयबो मिथिखाबाय बर'नि एक्ट्रेस मिथि नार्जारीआ साननैसो सिगां हाबा जालांबायमोन। बिथाङा गावनि हाबा जालांनायनि ससियेल मिडियानि गेजेरजों जेबो फोसावना होथ'वाखैमोन। नाथाय बावैसो सिगां मिथि नार्जारीआ गावनि इउट्युब चेनेलाव मोनसे पस्ट होनानै लिरदोंमोन। आं फरायना होनि लोगोफोर, नोंसोरो खोनासंबानो जाबाय। गावनि मोजां मोननायखौ टाइम थानायावनो भेलु बा इम्परटेन्ट होनो नांगौ, नङाबा जेला गावनि मोजां मोननाया गुबुननो गोसो होखांनाय उनाव जिमां गाबबाबो मोननाय नङा। जायसो जादों बिसो मिथिदों आंखौ रायबाय थाना मा मोननो, जाय गावनाव जाजादों बियो मिथिदों जानो हागौ, आरो जाय आंखौ बुजिदों बिसोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स। आरो बिथां मिथिंगा बर'खौ गारखांनायनि उनाव बिथां मिथि नार्जारीआ आरोबाव गावनि इउट्युब चेनेलजों पस्ट होनानै फोसावना होबावदों दि सरि सना, नोंखौ गारना गुबुननि नंखाय अननायाव गोजावदोंमोन आं, हायोब्ला फैफिनदो नों। आं सासे पापी आइजो महरै दायो नुहुरस हायै लामायाव थाबायगासिनो, नोंखौ बिराद दुखु होफ्लांबाय आं। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालाम गाइस, अननानै। गाइस, टाटा बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।